खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि ब्लगावहाय बराय हरबावनाय थाबाय। नै जोङो दायो माने आनसलिकनि प्रग्रामावहाय थांनो ओंखारदों आरो ना, बैसागु सेलेब्रेसन खालामदों नालाय बेवहाय थांनो ओंखारदों। ओमफ्राय बेबिथाखौ नेदां। मा होनो जोंना संनाय खावनायाव बाहागो मोन्दों आरो ना, हारिमु दिन्थिग्लांनायावहाय। ओमफ्राय जों दहाय फुङावनो माखासे संहैखांबाय, ओमफ्राय दायो थांनो ओंखारदों, रेडि जाबाय। माखासे संहैबावनांगौ, साम' ओंख्रि आरि माबा माबि बिदिनो साथ थिथि आरिखौ सङाखै आरो ना, बेखायनो संनो थांगासिनो दायो। ओमफ्राय दहाय अफिसाव माखासे संखांबाय, दा देखायबाय थागोन आं मा मा संनो हाखो नोंथांमोननो। नायलांबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम। बिदिब्ला जों थांनोसै। माने गारामायानो जि थरायबाय, अयथासार लोमजानाय। होमब्लाबो दहाय जों माखासे ओंख्रि, अनला ओंख्रै, थास' बिथुरि, ओमफ्राय अमा बेदर भाजा, ओमफ्राय मा मा संखोमोनथाय र' दायो संखांनायफोरखौ आं देखायलांगोन आरो। जि गारामायानो जाला सेब सेब गगा मोन्दों, होमब्लाबो बाहागो लाहैबाय आरो संनाय खावनायाव। ओमफ्राय दा नै बाहागो लानो थांगासिनो बाव संनो आरो। बिदिब्ला नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ लोगोफोर। जों मैया बिराद मैगं जगार खालामखादों आरो ना, जि मैगं नागिरहैदों, मैगं बुथुमदों, ओमफ्राय बेखौनो संदों आरो। फैदो, रोदा आरिखौ आं सोखाजोब्बाय। मैगङा बिराद बुरजा सोनानै दंबावो आरोना, संहैबावनांगौ। ओमफ्राय माने संनाय खावनाय देखायनांगौ आरो जोंना। ओमफ्राय बे जेनेबा माबा आरो लटारि गेलेनानै मोन्दों आरो संनाय खावनायखौ। जोंहा थांनाय बोसोरावथ' जोङो मोसौ बैसागोखौ मोन्दोंमोन, ओमफ्राय एबार संनाय खावनायखौ मोन्दों आरो। ओमफ्राय सोर सोर मा माखौ मोन्दोंथाय, आं दा देखायलायनोसै आरो जायगा मोनहैबा। थांग्रोनि जायगासिम बिदिब्ला। औ हेल' गाइस, नै जों दा बैसागुआव दिन्थिफुंनायनि थाखाय मोब्लिब ब्लिब नुदों नै। बे उखुन्दैखौ नुवाखै एसेबां उखुन्दै। नै ओंख्रि संग्राफ्रा थास' बिथुरि मोनबाय नै, थास' बिथुरि नाफामजों थास' बिथुरि। बानलुआ एसे नांबावगौमोनलै। साथिथि मैगं सायगासिनो बेयाव, अनलाजों मेवा दाउ बेदर संगासिनो, साथिथि मैगं सायगासिनो नै ओरै। नै नै दासो अन होथ'वाखै। अन होथ'वाखैनो, नै अन होथ'वाखै, होनांगौ। मेवा गोरलै। देनजार गोथाव, तामाम तामाम गोथाव। इयो मा फाजाथाय? दाउ गोरायो। बे मा फाजा नायना? सबायजों होगोन बेखौ, दाउखौ सबायजों होगोन। ए, बेखौ सबायजों होसिगोन आरो ने, सबायजों दाउ बेदर, बर'नि ओंख्रि। एलाय बानलु रोसि साथिथि। साथिथि नै फाइनालि एम्फौ लाथा। एम्फौ लाथाजों सिंग्रि। लाफा एम्फौ लाथा। जों संनायखौ देखायाबा एसे। संनानैबो देखायनांगौब्रा। औ, नै जों लाबाय, जों नै अरदाबा मोनसे। संबाय थागोनब्रा अरदाबखौ। अरदाबा बानलु रोसिखौ रुबाय थानांसिगोन जोङो। एम्फौ लाथाखौ जोंहा एवनांगौ नै। आं एम्फौ लाथा जाया। स' नै खारैया। नै दा जों ओंखारबाय, रेडि जाजोबखाबाय आरो सोनानैल' थांनांसिगौ। नै दा जों सोनानैल' थांनांगौलै। थास' नै जोंना आब'सा आब' लोदो लोदो। आं सोरखौबा नुथारदोंमोन। नै। बे फिरफिला माबा मा फिरफिला नामा गायनायाव। माबा होननो नागिरदों, नै साफा नुबोदों केमेराखौ। अन होसिगोन, अन अनला ओंख्रियाव। नै जोंना आब'आ अन होबाय लागाव। लागाव जैलागाव। लागाव जैलागाव। बरिया। लागाव बङाइगाव हा। एम्फौआ इयाव सोजोबखाबाय आङो मनायाव जाबाय। नाम लिरजोबनांगौथ' बेखौ, ओमफ्राय खाथा लांफाखा। खाथा गांसे लानांगोन र' दसे थाथ'नोसै। ओइ गाइसमोन, आं थांग्रोसिगोन नै, थांग्रोसिगोन नै। अनलाखौ। हा? बुथुवाखौल' सोनो मोनाखैमोन। बुथुवायानो गैखायाबा मोनखायाखैनो। नै आं थांग्रोसै दा जोंनो ओंखाम एसे लांफा। जाबाय अनलाया मानो आयै जाबाय। अनला ओंख्रिया मोनबायमोन नै सोना हरखादोलै लाना थांखानोसै। एसे नांबावगौ एसे गोदौबावनांगौ जामालाय। बाय बाय। अनला ओंख्रिखौ साखिनानै एसे टेस्ट नायबाय आं। मैगं सायनायाव बिजि जोंहा संनाय खावनायनि माबायाव मोन्दों आरो ना हारिमु दिन्थिग्लांनायाव संनाय खावनायाव बाहागो मोन्दों बर'नि संनाय खावनाय माखासे संखाबाय नै अनलाजों दाउ मेवा सबायजों दाउ माखासे लांबाय दा देखायजोबगोन आं र' फारि फारि मना मोन आयु थैखागोन नै जिस्रि थिस्रि बेखौ दोनग्रा बाहाय नै आयु संहैबावनांगौ जि दंखायो बेयाव मा दंथाय नै आं सेन्देलसो लांलै बेखौ बाननो हानाय नङा। संग्रा खावग्रायाव बाहागो लाहैग्राफ्रा ओइ जोंनो मायाव जाबदों सबायखौथ' बेसेबां खम खस्थ' होसिननांदों दाउ बेदर दं ओंखाम जानो ओंखाम जानो। बेयाव दंलै थांगासिनो साराय लाराय खनसेनो साराय उन्दुदों अबाव आलायदों। दिनाव ओंखाम नायफिनजोब्बाय आङो गस्लाया बेयाव दंसोमोनब्रा आंना थांस्लाबनोबो हाला। बार बारदों अयथासार। थांगासिनो थांगासिनो बैसागु आग्लासो बेनो जोंनि लास्ट बैसागु माबा दखान हैनो बेदर फाननो थांनाय पकरि बाननो थांनाय माबा बेफारि जाहैनाय बायदि मोनलाय आरो सिगाङाव मना दंबावो। स्पिड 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 स्पिड। खालामना दोननाय थानांगोन ना एबसुआ बर'फोरनि संनाय खावनाय बेनि सायाव दिन्थिफुंदों। बंग'लेण्ड दालाय एबसुनिफ्राय बर'फोरनि संनाय खावनाय बेनि बर'फोरनि संनाय खावनाय बेखौ दिन्थिफुंदों बंग'लेण्ड दालाय एबसुआ। बंग'लेण्ड दालाय एबसुआ आखाइजों बानायनाय हेबनाय औवानि आइजें आइला बेनि सायाव दिन्थिफुंदों। बंग'लेण्ड दालाय एबसुनिफ्राय आखाइजों बानायनाय औवानि आइजें आइला। ओइ माथो साहाबो मोनलोंहराब्रा। हाबाय आङो। बरिया जाबाय गोजोननो। सानस्रिबाय आंथ'। बिथांमोना बर'नि हाथासुनि हाबा लोगोसे दिन्थिफुंगोन बर'नि हाथासुनि हाबा। जों जयैनो बेवहाय बैसागुनि गिबि सान जे दिन्थिफुंसालि बेखौ जों नायगोन। हारिमुनि दिन्थिफुंनाय बेवहाय अक्सिगुरि दालाय एबसुआ बैसागुनि गिबि सान बेखौ दिन्थिफुंदों। जोंनि मानगोनां बेखेवगिरि आलासि सार आरो जोंनि मासे आलासि सारमोना नायगासिनो दङ। बिथांमोननि फिडबेकखौ लानानै दोनो गाबोन जोंनि बिजिरगिरि सार आरो मेडाममोना फिडबेक आरो गासै थासारिखौ लानानै बिजिरगोन। नैथियावहाय बर' बाजार दालाय एबसुआ दिन्थिफुंनो लादों आबाद मावनाय, बर'नि आबाद मावनाय बिनि सायाव बर' बिजनि कलेज गासै दालाय एबसुनि मावथिफोरनिसिम खावलायदों। दा एसे फरायसा आफादा दिन्थिफुंदों बिजनि सोलोंसालिमा। संदों खावदों आयै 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 मालाय गोथाव जाथारसिगोन नै। गोथाव जागोन ना थावा जागोन जाखो जोंनि ओंख्रियालाय। जि गोथाव नुखाबाय नुनायाथ'। दैयानो गैला खोमा। साम' सबाय संदों नै बावहाय दाउजों सबायजों तामाम। बिथाङा नै जि खस्थ' खामानि मावगासिनो दा। बिजनि कलेजनि एक्जिबिसन दिन्थिग्राफोर। गैलै दे नोंबो रायसो बेनाव सोंलाय। मोदै सोंखारबाय। फन रायलायनाया नै देन्जार फन रायलायखायोलै। एक्जिबिसन देखायदों itu Mongolian Mongolian ओंख्रिया ओंख्रिया नै। आंलाय आंलाय मलांगुरि 14थि मलांगुरि दालाय एबसुनि फालिनायजों लोब्बा लाखिनानै अ जाखायोमोन ना सार? दिरुं बोनाय बादायलायनाय हागौआ दा बेयाव मोनफ्रोमबो दालाय हाथासुनि हाबा। लोगोसे मोनफ्रोमबो दालाय एबसुनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बाहागो लानो थाखाय खावलायनाय जादों। दिरुं बोनायाव बाहागो लाफैनांगोन सा दाइनै गावनि बाहागो लाहोनाय जागोन। जोङो टाइसिट बानायनाय बायदियै जोङो फोरमायहरनाय सिगांदों बलंगुरिजों नर्थ बिजनि, मालिपाराजों अक्सिगुरि, बनजारजों बरलागाव, बेनिफ्राय बरबाजारा लटारियावनो सेमिनाव थांगोन सेमिनाव, बेनिफ्राय डिब्रुगड़ दङ बिजनि कलेजजों मंगलिया। दा दिरुं बोनाय जागासिनो अक्सिगुरि आरो मालिपारा। हमद बोज'नाङा, खालि हमनानै रेडि जानानै था। रेडि दा फंबाय मोननैबो रेडि। बारबाय नै, बारबाय बारबाय। फाइनाल खेला गेलेगोन बिथांमोना, फाइनाल खेला गेलेगोन। बे दिरुं बोनाय बादायलायनायाव जोङो सेथि आरो नैथि बान्था बेखौ बिजनि कलेज और खेला जोबनाय लोगो लोगोनो जोङो गथायगोन आरो बे खेला जोबनाय लोगो लोगोनो आइजोफोरनि मोननै हान्जाखौ सापर्ट खालामनांगौ बयबो खेलायाव। अक्सिजेन हगारहर एसे हगारहर। बे जाबाय जोबथा एबा फाइनाल खेला। फाइनाल खेलायाव मोनथाम राउन्ड जागोन। सेथि राउन्ड जागोन। अक्सिजेन रेडि ना? अक्सिगुरि। रेडि ना? मोननैबो रेडि? दे आप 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 अक्सिजेन आप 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 देरहामारबाय बिजनि कलेज, बिजनि कलेज उइनार। जोबथा फाइनाल गेलेनायाव उइनार गेलेबाय इसोरो। देरहासार जानो हाबाय। आलौबाय बार भाजि जानानै। बयबो बानलु आलौनाय दा बार बाजा जादोंमोन साला। नोंलाय आलौवाखै? कलेजनि दं दिनैनिया जाथ'बाय। साफा उथायजोब्बाय नै माल माथा। अखा खोरोमबाय, थांसै जोङो। गाबोन देखायफिनगोन, गाबोनसो इम्परटेन्टआ। थांसै बिदिब्ला दिनै। अबस्था गैला। बानलु आलौबाय। मोसानाय बादायनाय जागासिनो नै लाइटजों बोरैबाहाय नै जोंना टिमा। अखा मोफ्लामदों बिरादनो, जों थांसै आरो दायो। गाबोननिखौहाय खेबफिनबावनोसै। बिदिब्ला बाय बाय, नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन।